So welcome लोगोफोर दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोरा नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों दोंसे मेथाइ खोनासंहोनो सानदों। जानांगौ नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंखांबाय। बे मेथाइया जादों आलायारन फिल्मनि दोंसे मेथाइ। बे मेथाइखौ जुदि नोंथाङा खोनासंनानै मोजां मोनोबा लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना खोनासंलांदो। लोगोफोर नोंथांमोना बे मेथाइखौ खोनासंनानै मोजां मोनदों अब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो मेथाइखौ जोबजासिम खोनासं। तो लोगोफोर मेथाइया बेखिनियानोमोन। जुदि नोंथाङा बे मेथाइखौ खोनासंनानै मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ लाइक खालामना होबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामबानो जाबाय आरो नोंथाङा बे मेथाइखौ खोनासंनानै माबायदि मोनदों नोंथाङा कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। बिदिबा दोनथ'बाय, गोजोन्थों।